इंटरव्यू लेते रास्ते वही ब्लॉक कर सकते तामनि बागै नरक लामा कासना नाका ताम ताक्सा जरते ताम तिनी अमनि काइसारी जनिते लामा कासनाय मानि थांनाय 6 तारिख 1 मास 2024 सानमारिवा काइसासिनी DDM कॉलेज एग्जामिनेशन दंमानि 5th सेमिस्टार आवनि जेफ्रो 5th सेमिस्टार आवनि एग्जामिनेशन दिनानि थांगो आ जराव दगलाम नाइसिन तंफ्रो आसमसा एबीपी नि दीपंकर दास बाय सॉरी दीप्तनु दास बाय सुजन पाल मुंगय खरक नै फायै सिनी खरकसा लिटन देबरमा मुंगय 5th सेमिस्टार परि तंनाय तिप्रासा स्टुडेन्ट आसमसा रिजन सारानो फायै सकलायै बन बुइ खिका बुमानि यागुलो बाइक चाबि बाय बखरगरि होय बखरग फात्रि खिका आ जराव बन बुजा कमानुगय माना खायका सुमित देबरमा जेफ्रो सुमित देब्रो माना खायो बंनि एबीपी नि कुसुम फायै सुमित देब्रमा आ जराव लिटन देब्रो बाक्सा बुजाखा बुजाकमानि यागुलो कॉलेज नि मातो जतो किसु कक सालाय मीमांसा बक दागरमानि यागुलो मीमांसा थांगेसिनि फानो बरक सामानि पायै मुथाकलायै पाइखा आ जराव बेन्डेज खावैया कोई हॉस्पिटल ते वाइसा कॉलेज थांफ्रुकाय एग्जाम पाइ थांका आफ्रुकाय आफ्रु जों अंको बाय थांलाय मानि प्रिन्सिपल बाय मालायना थांमानि आ जराव प्रिन्सिपल सावा अमा हाइके बुखिके तो सालिया आनी तो कुनु खायनानि सम्भव करे नर काइसा रिटेनो सिरिदि आंताम खायमान नै सावा प्रिन्सिपल गय जेफ्रु जों प्रिन्सिपल नि कक दागि मुंबाय रिटेनो एप्लिकेशन सै दङ आ जरा हंगायनो आसमसा एग्जाम रिव्यू फाइया आ बुनाय गय आ बुनाय एग्जाम रिनाय फाइगा गय बनो सिनियांनि तिप्रासा को एकजन रक बनो संगै बनो थाप्रा फुंसा सिरिद्रप आ जरा खायनो एबीपी नि बररक आउटरेसो एबा आउटनि बरक आसमसा फायै जिनि तिप्रासानो कॉलेज नि गेट छवै आसमसा जेबाबे हामला खायबेक्या अमो जेबाबे पशु पाखि जेबन वागरनो बथाना सिगां बुमा हायके बुखा आसके बुखा सि तिप्रासा रक जे मानो जे तांगो जे तिप्रासा नुगो अमनो सि बुसियो ते अमो सिमिया बाक्सा खेतो खेतो रिफ्रि गइसुदो बुजाखा ते अमो सिमिया बाक्सा ऑफिस लाव गाड़ी कारण हिने थांपुरुसु तो बाइक बै थांगै एबीपी नि किसु लग्रक बगनो जे स्टेशन गाड़ी नासिं तंनाय आबर रसु बुइखा तै दुकान रको माने पाइना हिने बासे तंमा जररक ब चिन बरक न बुखा बरक म हाय तो अपने संग नरखे यो थानाव केस रखे अमनि याकुलो जों हॉस्पिटल नारिया कोय खवाय पुलिस फायर खलाइका केबा खवाय पुलिस ताबुसु जरा कुनु मुंसा एक्शन नाहरिया ग्रेप्तार ब ताबुसु बर खलाइसे केको जे बुनाय आक्रमणकारी रकनो अमनो सुंनायो चिनि नायमुं गाय जे बुनाय बरकनो कॉलेज नि स्टूडेंट गा कॉलेज नि डिसमिस खालायनां तो आइन नतबाबे जेबाबे सास्ति दङ आ सास्ति रिजाकना नंथु तै सिनि तिप्रासा DDM कॉलेज परि तंनाय तिप्रासा जत स्टूडेंट नंगनो सिकुर क्लिंग तंमान रगनो सिकुर खालायना नंथु ताक्सा जराते आपने कयटा जराते
koita ni simi lama kasung mani koita jora tong nai जों 6टानि सिमि लामा कासुमानि कयथा जरा दंनाय ताबुसु जरासिनि ग्रेन्टि ग्रे जततो पर्यन्त आ जे बुनाय आक्रमणकारीरनो रमै शास्ति दिनानि एबा बगनि आइनतो बाबे बगनो ग्रेप्तार खायासाक जों मर लामा रसगला taksa jora tu ke boda phai peka okra rok ba school ni ba procession ni ba die kuno jaga ni boro rok phai apna samne ताबुसु जराफान फायको जों नायो जों बाय सिनि डीएम सार कक साबायतु एसडीएम सार कक साबायतु एसपी साबायतु एबा एडुकेशन डिपार्टमेन्ट फाय जों कक साबायतु सिनि कायसा सल्युशन खायक्लांथु तामनि गांखाय तिप्रासा अमा हायकेले सालबुरुम न बुजागि तंहांखाय बायके सिनि तिप्रासा स्टुडेन्ट किरि किरि बायके रों सोंनाय बायके परिनाय अमा सिनि सिकुर नांगौ लाइफ सिकुर नांगौ अमनो तैनो सोंथिनि म लामा कासलायनि bisa soton lah mah bisa baik